बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दायो आङो दंफैयो चिरां डिस्ट्रिक्ट आस्राबारि भिसिडिसिनि सिङाव थानाय बैग्रिगुरि गामियाव। दा बेयाव मानो दंफैयो होनना बुङोब्ला नोंथांमोना निस्सय ससियेल मिडियानि गेजेरजों नुखाबाय जानांगौ। दा बेयाव बेबायदिनो सासे आइजोआ गावनि अन्थाव बाथाव बिसा आरो बिसाय आरो बिनि सनानि न'खरखौ गारनानै खारदों। खोनानो मोन्दों बियो बेबायदिनो सासे हमगारजों खारनानै दङनो। दा बुहुद दुखुनांथावनि बाथ्रा। दा बिनि थालांनाय बिसाय आरो अनसुला बिनि बिहाव आरो बिनि थालांनाय फिसा ओरैबायदि गाबगासिनो दङना, आङो नुफैना ओरैबायदि गोसोआव दुखु मोनदों आरोना। दा आसलथे मानो बेबायदि जायो? न'खराव गैया नङा, दङ, न'खरावबो गोनां। दा मानो बेबायदि जायो? बुहुद दुखुनांथावनि बाथ्रा। दा बेनिखायनो आङो जेसेबांनाखि जोंनि आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोननिसिम खावलायहरनाय जाबाय, बे भिडिअखौ जायबा नुसनदों अननानै शेयार खालामना हो। ओमफ्राय बेजों लोगोसे जेरावनो नुयो बेयावनो लाखिनानै नैबे गाहायाव होनाय कन्टेक्ट नाम्बारावहाय कल खालामनानै डाइरेक्ट खोन्थाहरनो हागोन। दा मथा मथि ओरैबायदि दुखुनांथाव आरोखि, सानफ्रोमबो बेबायदिनो न'खर सिफायनानै खारनाय साननैसोनि इन्टारेस्टखौ लानानै मानो बेबायदि खालामनो मोजां मोनो? दा न'खरनि बेबायदिनो बिसाय आरो बिनि गालांनाय बिहाव गोबांथार खोथा बाथ्रा रायलायदों। बे भिडिअखौ आङो मैयानो हगारनो गोनांमोन, मानो होनना बुङोब्ला आङो मोनसे बेस्थ'नि थाखाय हगारनाय जायाखै। अब्ला नायलांदो न'खरनि मानसिया मा फोरमायदों। दा फाइनालि न'आव सफैबाय आङो, देखायलांनोसै आङो। नायनानै लाबानो जाबाय नोंथांमोनाबो। दा दुखुनांथावनि बाथ्रा आरो बेबायदिनो गोबांथार दोहोनिबाबो मानो खारो? दा बेबायदि आरो नै एसे मोनानायखाय बारा क्लियार फैयाखिसै केमेरानि क्वालिटिया, थेवबो आङो देखायलांनोसै। नैबेनो आरोना न'आ, नै नायनानै लादो। दा बेबायदि आरो, दा बेनो आरो न'आ देखायगासिनो दङ। ओमफ्राय न'नि मानसि आं रायज्लायनानै लानोसै। बयबो निउस नायगिरि बिथांमोननिसिम आं गुरै खावलायनाय, जों दाख्लै 24 तारिख बेलासि समाव आगष्ट दाननि बिस्थिबार बारायाव जोंहा आंनि बिहामजो थिजुलाया गोमादों। दा आं बिनिनो बिहाव, बे फिसाला, नैबे फिसौजो दा जों बेखौ नागिरबाय थादों। जों बिराद गोसोआ दाबो मोजां नङा। रावबो न'खराव उन्दुनो हायाखै, ओंखाम जायाखै। फिसौजोआबो गाबबाय थादों, बिमाखौ नागिरदों। आंबो सानदों, दासिमबो नागिरदों, थांबाय थादों फिसालाया। फिसौजोआ बिमाखौ नागिरहै होनबाय थादों। आंना फिसौआ सिबिथाया स्कुलाव थांनाय मानाय बिराद दिगदार जादों। ओंखायनो जोङो, आं बिहामजोखौ थिजुला बरगयारिखौ जेरावखि थाया मानो आं फैजानो लुबैदों। जोंना न'खरा बयबो फेमिलिया हांख्रायदों। आरो जों बेखौ सानसे साननै नङा, 6 मास नङा, बोसोरसेबाबो जों नागिरनानै लाबोगोन आरो जोंनाव फैगोन अननानै जोंनि मोखांखौ नायनानै। आं बेखौ आंनि बिहामजो थिजुलानिसिम गले गले गुरैयै खावलायहरदों। अरायबो जोंखौ जोंनि मोखांखौ नायनानै, फिसानि मोखांखौ नायनानै अननानै जोंनि न'खराव रायजो जाफैफिनजानो जों लुबैदों। दा बेखौ आङो सोरबाफोर बबेबा नुयोब्ला जाहाथे खावलायनानै जोंनि न'खराव लाबोफिननो हायो। साफ्रामबो जेरावखि थाया मानो बेखौ लोगो मोनोबानो जोंनि न'खरसिम दैथायहरफिननो बेखौ आं लुबैदों। आं बेखौ बुंदों गले गले, जों बोसोरसेबाबो 2 बोसोरबाबो जों बेखौ जेराव मोनो बाव लायगोन। जोंनि न'खराव जों बेखौ लाबोफिननायनि फैफिनजानो जों लुबैदों। आं बेखिनिखौ बुंबाय। दा आंना फिसौआबो देराखै, गोरलै, स्कुलाव दोनलांनांगौ। नागिरबाय थायो, थांनाय समाव फैनाय समाव बिमाखौ सोङो आंनाव, आबौ मामिया अबाव थांखो, बिमाखौ माला लाबोगोन, नागिरहैनाया मोनगोन ना मोनाखै होनना खबर लायो। फन हरबाय थायो बिफानाव आंनि फनखौ लानानै। आं ओंखायनो गले गले खावलायबाय, आंनि बिहामजो थिजुलाया जाहाथे नुनानै जोंनि मोखांखौ नायनानै जोंनाव फैफिनो। बेहाय जोंहा खुनु जों बुनाय सोनाय जेबो गैया। जों अनो। आं मालाबाबो रायफेराखै बिहाव जानानै, फंसेबो जेबो खोथा बुंफेराखै। आं बिराद अनोमोन। जोंना फिसाजोआबो बिराद माबा खालामोमोन, गोमोनथारमोन।
दा दुखुथिया खालामना गालांबाय आं बेखौ जोंनाव जुदि फैफिनाबा बिराद गिदिर बे साव जानानै थागोन आं बेखौनो ओंखायनो दा गले गले खावलायबाय जाहाथे जोंनि मोखां फिसानि मोखांफोरखौ नायनानै जोंनाव फैफिनो आङो आंनि हिन्जावखौ फैफिनजानो लुगैयो आं जानो थानो सुखुयो दासिमबो आंनि न'खौ सोरबा नुयोबाबो हरजानो लुगैयो आरो दासिमबो जेबो खाथि गैया जेबो खबर गैया बबाव दङ आंनो नांगौ बबाव दङ आं बे जेराव जाया माने नांगौ आं आंनि हिन्जावखौ मोनफिनजानो लुगैयो फिसाजोआबो सोंगासिनो आंनाव बबाव थांदो बबाव थांदो माला मोनफिनगोन मानिखौ होनगासिनो आं मामिजों रायज्लायनो होनगासिनो रावबो सम गैया न'आव जाहोग्रा थांगोन जेरावबो अननानै सोरबाफोर बबेबाफोर नुसनबायोबा बे होनाय नाम्बारफ्राव कन्टेक्ट खालामनानै खोन्थाहरफिनजानो लुगैयो आं जेरैखि आं बेखौ मोनफिनजानो लुगैदों आरो आंनिफ्राय नायदो नै ओरैबायदि अन्थाव बाथाव हिन्जावसा गथ' बेखौनो गारनानैहाय थांदों दा अन्थाव बाथाव नै बिमाखौ नागिरनानै ओरैबायदि गाबगासिनो दङ सानफ्रोमबो गाबो मेगनाव मोदै ओरैबायदि गोसोखांनानै गाबगासिनो दाबो आङो फाइनालि नुफैबाय गाबगासिनो दंमोन बिमाखौ गोसोखांनानैहाय दा ओरैबायदि दुखुथिया जानानै दं आरोना दा फरायनाय गैया मानाय गैया ओरैबायदि स्कुल फरायसैमोन दा ने दा बिमाखौ गोसोखांनानै गाबगासिनो दं आरोना दा आंबो नुफैदोंमोन नै ओमफ्राय गाबगासिनो दं ओमफ्राय जेनेबा न'खरफ्राव माबाफोर एसे नांलाय खमलायफोर जादोंमोन नामा जेनेबा जेबो दावराव दावसि नांलाय खमलाय गैया ओमफ्राय जेनेबा नोङो सोरजोंबाफोर फनफोर रायज्लायनाय नुबोदोंमोन नामा सिगांफोर जेनेबा सिगां जेबो मिथियामोन जेनेबा बेखौ बिदि रायलायखुमायो ना मायो आं जेबो मिथिया आं जेबो मिथियामोन आंथ' बेखौ आरो बिदि गाज्रि जागोनबो सानाखै आं बिदि जिबनावबो आं बेखौ बिदि माबा सानफेराखैमोन आरोखि मोजां नालाय मोजां आं जेबो सानामोन आरो जोंनाव जेबो नांलाय खमलायबो गैया दावराव दावसिबो गैयामोन आरो ओमफ्राय जेनेबा दायो नोङो सोरजोंबा थांदों सन्देह नामा जेनेबा दा आंनि मिथिनायाव बे मा होनो कुसुगाव माबानि फानबारिनि फुंगाराव मावोनो मिराज बसुमतारी होननायजों जोङो थांदों होननानै मिथिनो मोन्दों आरोखि दा बे मिराज बसुमतारी होननाय ना मिसेस दं नामा हिन्जाव दं नामा मिराज होननायनियाबो बेनाबो हिन्जाव दङ बेनाबो फिसाला सासे दङ फिसालाया 7 बोसोर जाबाय बेनाबो बेबायदि होननानै जों खोनानो मोन्दों आरोखि आच्छा ओमफ्राय दा जेनेबा थानाफ्रावहाय एफ आइ आर होबाय नामा जेनेबा जों थानायावबो एफ आइ आर होबाय